बे बुहुमाव इसोरा गासैबो सुबुं माहारिखौनो एखे रोखोमै सोरजियाखै। सोरजिदों सोरखौबा खाना, लेंग्रा, बबा, धोनि, गोरिब। नाथाय अब्लाबो थांनानै थानो गोनां जायो सुबुं माहारिया दुखु खस्थ'यै। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैगोदै गामिनि कामेस्वर मोसाहारिया जोनोमनिफ्रायनो आगसि आथिं गैयै जोनोम जानानै दुखु खस्थ'यै गावनि गोरिब न'खरखौ गारला रायदों आरो औवानि बायदि रोखोमनि सियार, टेबोल बानायनानै सोलिगासिनो दं। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दानसेयाव गोबां सियार बानायना फानब्लाबो बे आयखौ दानसेयाव 2-3 रोजाल' मोननो हायो। बेनिखायनो गासै सा 10 न'खरनि सोद्रोमाखौ लानानै थांनानै थानायाव जोबोद खस्थ' मोननाङो। बेनिखायनो गावखौ नायसननो बिथाङा सरकारखौ गंग्लायैनो खावलायदों। आदसा आदै, नोंथाङा जे बिदि बायदि बायदि मुवा बेसादफोर बानायो, बबे समनिफ्राय माबोरै बानायबोआ? माने आङो फार्स्टआव माने थाखोनै थाखोथाम लेखा फरायखांबाय आरोखि, थाखोबासो जाहैदों फरायनाया। ओमफ्राय दा बिनि बारै आङो उनावहाय ओमफ्राय दाना मोनसे गामियाव थाबायथिंनानै गारला सियार बानायग्रा ट्रेनिं नांगौ जोंनो होननायाव ट्रेनिं लाहैदों आरो थिनालियाव। बे थिनालियाव सासे जोंनि अस्ताद दङ हेन्डिकेप, बेबो बेजों ट्रेनिं लाहैदों। 9 मास, 3 मास ट्रेनिं लादों आरोखि। बे 3 मास ट्रेनिं लानायाव जोङो लास्ट जोबथारनाय टाइमाव बिसोरो खुनुरुखुम साहा खरसा लांदो ट्रेनिं लाग्राफ्रा 900 होननानै बुजायनाय, 900 थाखा हरदों आरो बेनिफ्राय जोबथाबाय। ओमफ्राय बेनो गाव गावबागाव रोंनायखिनिखौ गारला बायै बायै सोलोंनानै लादों। बे सोलोंनाया दा दिनैसिम दं नालाय, आं एक्सट्रा फाननानै बे सोलोंनायनिफ्राय रोंनानै हाबोबाय आरो फानै फानै मोनजाबोबाय। बे सियारा फार्स्टआव बिदिनो गंसेयाव 200, 150, 300, 250 ओरैबायदिल'मोन आरो दा बारायै बारायै बारायनानै गंसेयाव आं 1000 थाखा फाननानै बाहायबावदों आरो दा सियारनि मोनबाय। अनगायै मा मा बानायो? सियारनि अनगायै मरा बानायो, ओमफ्राय गारलानि टेबिल बानायो, ओमफ्राय गारलानि दलना बानायो गोरलैफोर फुथुग्रा। ओमफ्राय दलना बानायखांनायनि उनाव बिदिनो फिसा फिसौ फिसा फिसौ सियार बानायजोब्बाय, डाबल साथाम जिरायग्रा, साब्रै जिरायग्रा, ओमफ्राय बेबायदिनो गोलाव गथ'फोर ओरै सोमावग्रा दलना होनो, बेखौबो बानायो आरो। नोंथाङा नोंथांनि बे मुवा बेसाद बानायनायखौ मा मा बाजाराव फानहैयो? आङो सुनिबारावल' लाङो, बेंथलाव गोजानखाय लाङा। सुनिबारावनो थोआ आरोखि, सुनिबारावनो अर्डार खालाम खालाम हरजोबो। दा बै अर्डार खालामनायाव आङो 1000 बियोबा 900 गाहाम, 800 गाहाम आरो जोंहा प्रफिट थाया, ओमफ्राय लसनि बानायना जानाङो आरो। सप्तासेयाव गंबेसे बानायनो हायो? सप्तासेयाव गंथामसिमल' हानो नागिरो। हारसिं नालाय गावनो सावनांगौ, सैनांगौ, खेंनांगौ, फदबनांगौ, खानांगौ। खानायाव एसे एनै सासे सानैल' मदद मोनो, ओमफ्राय मावफाबाय थाया ना बायो। मासावहाय बेसेबांसो फैसा? मासाव आङो दा सियारखौ फाननानै मोनो, मास मोनसेयाव 2000, 3000 ओरैबायदि खामायबोनो हायो आरोखि। मास मोनसेयाव? औ, मास मोनसेयाव। बेजोंनो न'खर सोलियो? बेजोंनो आं न'खर सोलिनांगौ खस्थ'यैनो। औ, साबेसे गथ'फोर दं? आंनि न'खरा गासै दा आलदा जानायखौ बारै बावहाय नयजन, नयजन बा आदजनसो दंबावो आरो आदजन नयजना दंबावो। नयजन होनला गथ' गथ' गिदिर गिदिरफोरखौ लानानै नयजनमोन आरोखि, नयजन खावनियामोन। दा गिदिरफोरखौ बारै उन्दैफ्रा आदजनसो दङ। बे आदजन। 2000, 3000 खामायनायजोंनो बेजों सोलिनांगौ जायो? बेजोंनो सोलिनांगौ, थोजोबा। दा केरासिनफ्राबो दामनि जाहैबाय, बायनोबो हाया। फरायनायफ्रा साथाम दङ, माबा सानै। माबा? सासेया गोरलैद्राय, फराया थाङा। ओमफ्राय सानै दा फरायथाबनानै दङ। माबा क्लासाव फरायो? बे क्लासआ सिक्स, सेभेननि खाथियाव सासे थाहैबाय, ओमफ्राय दा थाखोब्रै थाखोबायाव सासे दङ, हिनजावसा बेयो। न'खरफ्राव सोलिनायाव, जानायाव लोंनायाव माबाफोर खस्थ'फोर जायो नामा माब्लाबा माब्लाबा? जानाय लोंनायाव मालाबा मालाबा औ, थाखा फैसानिबो खस्थ' जायो। जानाय लोंनायाव दाख्लै आङो हाब सप्तानैसो थानांदों खुनुरुखुम, मोनाबिलियाव बोथिसे सियाराबो नाङा, ओरैबायदि गोदाव सोराव, मालाबा मालाबा गाबनो ओंखारलायखायो, सोलिनो हागोन ना हाया होननानै। नोंथाङा दे रायदोंफोरखौ फदबनानै सियार टेबोल बायदिसिना बानायो। बारायो औ। बेवहाय नोंथाङा मा मेसिन बानायनानै बेखौ सावनानै बेखौ फदबनाय जायो? मेसिनखौ माने स्टप भलिउम लाबोखादों ना बायनानै 1000 लादों आधा लिटार। दा आधा लिटारखौ गारै गारै गारना 1 लिटाराव दा बाहायना दङ बेनो। गंसे सियाराव बेसेबांसो थाव खारो? बेवहाय सानसेमानिजों 2 लिटारसो केरासिन थाङो औ, 2 लिटार केरासिन। नोंथाङा बेनिफ्राय साबसिन माबेबा मेसिनजों खामानि मावनो मोनदों नामा? मोनाखै, गैया। बेखौ बिदिजोंनो मावनाय जायो? औ, बेजोंनो मावनाय जायो। नोंनि देहायाव जे आथिंखौ नोंखौ प्रब्लेम दं, बे मारै जाया? जन्मनिफ्रायनो एखेबारे। थाबायनोबो हाखाया नामा? जन्मनिफ्राय हायामोन? जन्मनियाव हान्थु खरायोसोमोन। लेखा फरायनायावबो हान्थु खरायनानैसो थाङोमोन आं, हाब्रु दैब्रु। ओमफ्राय फेनफ्रानो गस्लाफ्रानो हाब्रु नांलांजोबोमोन। ओमफ्राय बेबादिनो जेलानाखि थानाय जायगा स्कुलनिफ्राय गयो होमबा बे माबा साफा खालामग्रा दैखरनि दैखौ आथिं आखाइ सुस्र'नानैसो हाबनो हायोमोन आं। नोंथांनि बेबायदि बाख्नायजाथाव खामानिखौ सरखारनि मेगनाव गोग्लैदोंना गोग्लैयाखै? सरखारनि मेगनावथ' दा बिदिनो सरखारनि मानसिफोर जानाखि पाब्लिकआव बेंग्रा नै बिसोरसो लोगो मोनफैदों, मावनायफ्राव डिउथि खालामफैनो मोनदों आरो। खबर लाफैयो नामा? खबर लाफैयो। ओमफ्राय बिसोरनो दा मावना हरजोबनांबाय आं सियार। ओमफ्राय बेवहायबोथ' दाम मोनाखै, बिदिनो सेरथाम गाहाम सेरब्रै गाहाम माइरं होलांसै बा आथा होलांसै बांसिना। आं बेखौ होनदों आरो, आं आथाजोंथ' फिसा फिसिनो हाया। जोंना जन्मनिफ्रायनो जोङो माइरंनिफ्राय जों आहार बानायनानै बा ओंखाम बानायनानैसो जायो, बेसो गोजोननाया जोंना होननानै। होमबाबो बिसोर होलाङासैना। पेनसनफोर मोनामोन नामा? पेनसन आङो दा मासाव 1000सेल' मोनो, थोआ। दा गारि भारायावनो थांलाय फैलाय सेस जायो, न'आव सफैखाया। बहा लायनांगौ? माबायावसो धालिगावआव स्टेट बेंकआव। बेनि अनगायै सोरबाफोर सरखार बिथिंनिफ्राय नोंखौ खबर लाफैबाय नामा? लाफैयाखै, गैया। आरो जों नुदों नोंनि न' बाङाथ' जे अबस्थाया मोजां नङा। अबस्था मोजां। न' मोनदों, न' मोनाखै? न' मोनाखै, गैया। बे जा नुदों बेनो। आङो माला माला बिदिनो सियार बानायनायाव मानसि एसे सियान सियान सेंग्राफोर फैयोना, लोगोफोर फैयो, लाजिनाङोसो आङो, लाजिथाव मोनो। बोरै हाबफैबावनाय रांनि न'आवलाय, अबस्थायानो गैथारा, न' बांफ्रानो मोजां नङा होननानै साननाय फैयो आरोखि आं। माने बे साननायावबो आङो सिन्थाजोंनो साननाय जाहैबाय। सानमालाय माथो जानो। सरखारखौ माबा मोनसे खावलायगोन नामा? सहाय मोननो थाखाय? सहाय मोननो थाखाय आङो आगोलनिफ्रायनो गैथ'खाया। सहाय मोननोलाय लुबैयो आरोखि, माबाफोर मोनसे सरखारनिफ्राय जानाय लोंनाय थांनानै थानाय राहाफोर साहायज' मोनोबा हामगौलै नङो आं। होमबानो बिसोर हरनाय थाखाफोरजों जों न' बांफोरबो लुनानै लानो हागौमोन, माइ दैफोर एसे माइरंफोर बेग मोनसे थिखांनो हायोमोन, बस्था माइफोरजों बायना लानो हागौमोन। दा जोंखौ बेंग्रा गैया, जोंखौ अनसुंथाइ खालामग्रा गैया, सरखारनिफ्रायबो जों मोननो राहा गैया होननानै साननाय फैयो आरो। मावनाय लोगो लोगो आं सानखुमाबाय थायो आरो गोसोजों। नोंथांनि हाया बिगा बेसे? आंनि हाया दा बावहाय 10 बिगासो दंमोन, 9 बिगासो। दा फिसाफ्रा साथाम रानना होनानै दा माखासे गैबावा आरो, साथामा मोनहैबावाखै। एसे होमबाबो आधा बिगा आधा बिगासोल' बा बिदिनो देर बिगासोल' मोननाय जादों आरो, रानना होनो हादों आं। साबेसे गथ'फ्रा? जोंना दा बै हा मोनथावथाव फिसा हौवाफ्रा साथाम साब्रै सयजनसो दङ, सय सातजनसो। नोंनि फिसाया गासै बेसेबां? सयजन? सयजन। ओमफ्राय मथ जमा बियाबारिखौ लायोबा 10-11 जनसो जायो आरो जमा। नोंनि गथ'फ्रा? औ, आंनि गथ'फ्रा। हिनजावाथ' दं दाबो? हिनजावा आंना आगोल गिबिना थैबाय। थैनानै दा ओमफ्राय दाख्लै फिसाजो सासे थैजाबावबाय, गथ' गोरलै थालांदों। बेखौबो दा आंनो खांनांगौ। बे फरिबर्थन आङो गदाय लाफिननानै दङ दा। बिनियाव दा साबासो मानसि, सयजनसो मानसि जानानै दं आरो गथ'आ। बेखौ दा आङो फुरानाजों आगोलनि गोदान गोजाम लानानै खांजोबनांगौ जायो। माखासेया आलदा जाबाय, आं बिसोरखौ आलदा लुख' होबाय आरोखि। दा आंजों दंखौ आं लाफानानै संसार जागासिनो दङ। नायजोबनांगौ जायो? औ, आं नायजोबनांगौ जायो। होमबाथ' बुहुत माने खस्थ'। खस्थ' औ, बिराद खस्थ'। दाबा कारेन्ट बिल मा बिलाव दा बेसेबांबा 700 800 हाबनानै दङ, बेखौ हैनो हायाखै, गैया नालाय। बे सियार फाननायजों मालाबा हैनो, ओमफ्राय पेनसन खबर लानो बेबो फैसायानो गैया। लाइमालाय मा बेसेबां मोननो होननानै थाङा आरो, लाजियो आं, उसुबिदा मोनो। गारि भारायावनो हाजारसे थाखा थांखाजोबखायो। आं लोगो लाङाबा रोङा, ओमफ्राय लोगो लांनांगौ गारिफ्राव मालाबा उसुबिदा जाबा थिखांनांगौ बा बेंथानानै होनांगौ, गाखो होनांगौ, लोगो नांगौ आंनो होननानै आङो लांफायो आरो। नोंथाङा दि नोरजिया, नोंथांनि हान्था मेला थांलाय फैलायनि थाखाय सरकारा माबा मोनसे बेसादफोर नोंथांनो गथायना होदों नामा? गैया, होआखै, ओरैनो मानसियैनो दं आं दा। जोङो नुनो मोनदों बेहाय साइकेल। बे साइकेला बेल' मोनदों आं दा। बेसेबां? बे मालाबा एनजयनिफ्राय फैयो, मालाबा अंगनाबादिफोर रानना होफैयो, खिथानानै अननानै होफैयो आरो। दाख्लै बे अंगनाबादिनिफ्राय 3 मास 4 मास जाबाय आरो, दाख्लै गंसे बेखौ मोनदों। औ, बावबो ओरै बे साइकेल जमा खालामग्राफ्रानो।